Yes, खुलुमबाय कामसर बर' चेनेल जानानै सोबाय खोबो गोसो गोथार रायनो जाबाय दिनै मोनसे टपिक लाना फैदों बे टपिकआनो जाहैबाय जों भट होनो थांनो ओंखारदों स' रायजोफोर खमसे खम 2 किल'मिटारसो जायो फेमिलियाबो थांगोन आं ओमफ्राय माइना स' रायजोफोर नायबाय था आरो इयावबो जेसां हायो दिन्थिगोन जेसां गेदारिं जादों मानसिफोरा नायबाय था रायजो लाथबाय फुदिबो पाइस बादिया लाइन लागि थाग रायजोफोर भट होनानै फैबाय जोंहा नोंथांमोनाबो होबाय जानो हागौ मानो होनबा थांनानै एसे लेट जादों थांनाया 1 घन्टासो नेनांगौ जादों स' जायखिजाया भटखौथ' होथारनांगौ नङा होनबा रायजोफोर जायखिजाया होबाय दा बिसोरनि खामानि जोंनि डेभलप खामानि मावगोन मावा जायखिजाया जोंनि दायित्वखौ जों फुजोबबाय स' रायजोफोर नोंसोरनि आंनि ब्लगखौ जुदि मोजां मोनो लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा बेसेन समखौ आंनि ब्लगाव होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोरा गोदान फैदों अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो खनायाव बेल आइकन दं बेखौबो थुनानै लादो जाहाथे जों दावगानायनि थाखाय थुलुंगा मोनो स' दिनैनि टपिकआ बेनोसै स' बाय बाय सी यू नेक्स्ट ब्लग